जय हिन्द आसा खालामो गासै आंनि लोगो नोंथांमोना आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मोजाङैनो दङ। लोगोफोर 1 किल' जिलापियाव 280 टाका मानिगोन ना नोंसोरो? मा जिलापि जाथावना माजों बानायदो बेखौ 1 किल' 280 टाका आं नोंसोरनो देखायगासिनो दङ। आंनियाव दा 1 किल' जिलापि दङ, आं जागोन। 1 केजिथ' जाजोबनाय, आं गोदै जाखाया आङो अलरेडि। बेनिफ्राय गोबां जायगायावनो दुर्गा फुजाया जोबनानै थांबाय। बेनिफ्राय जोंनि बागानपारा आरो बरबरिया दाबो जोबाखै, दिनैबो जोबाखै। 8 दिना लासै दुर्गा फुजा जागोन। बेनिफ्राय गोबां मानसियानो दाउट जादों बागानपारा आरो बरबरिया मा दुर्गा फुजा ना बाथौ फुजा? ग्रोम ग्रोम खेराइ मोसानाय, दुर्गा फुजायावथ' बेफोरबायदि मोसाया। बाथौ फुजा ना दुर्गा फुजा? सोरबा सोरबा कमेन्ट हरदो, आदा बे मा फुजा? कनफिउज जाजोबलांबाय आंखो, मा फुजा बे नोंसोरनिया होननानै। अब्ला आं नोंसोरनो बेनि बागै फंनैसो खोन्थागोन। बेनिफ्राय गोबां साननो लागा ना, 1 केजि जिलापियाव 280 टाका होननानै बुङोब्ला गोबां साननो लागा। बिराद स्टाइलिश आरो जिलापिया ना। नाय आं जाना नायनि बेनि टेस्टआ बोरै। गोदै नालाय गोथाव जाखागोन ना। गोदैखौ गासैबो मोजां मोनखायो, गोदै बुस्थुखौ गोथाव मोनखायो। नाथाय गोदै होननानैथ' बारा जानाया। सोरबा सोरबा दुर्गा फुजायाव जिलापि जानानै उदै गाज्रि जाजोबलाय लांबाय खोमा। नाथाय आंना दिनैसो फार्स्ट टाइम आं दिनैसो जिलापि जादो। आं बारा जाया, बेखौ मोननैसोल' जागोन। बेनिफ्राय आं आंनि लोगोफोरनो राननानै होगोन दुर्गा फुजानि नामाव। एसे आलादा मा आरो 280 टाकानि ना एसे आलादा मा? मानो होनबा दुर्गा फुजाफोराव गोबाङानो मा गाज्रि मैदाफोर बा एक्सपायार जानायफोरजों दाम खमनिफोरजों बानायनो हायो। बेनिखायनो गोबांनियानो मा उदै गाज्रि जायो। गोदो गोबां बुरजा बुरजा जानानै उदै गाज्रि जानाय माने गोसोआव दङ। सोरबा सोरनियाबा दुर्गा फुजायाव जिलापि जायै जायै उदैसो गाज्रि जाजोबलाय लांबाय खोमा ना। नाथाय आंनिया दिनैसो फार्स्ट। गोथावमार 280 टाका माने गोथावमार। आं बुंबाय 280 टाका बोरै जाथाव होनबाय आं। बेनिफ्राय बे बुंबाय, भाई बे थावजों बानायनाय नङा जाहैबाय। थावजों बानायाखैबालाय मादोथो बानायदो बेखौलाय? बेथ' थावानो होनबाय, थाव नङा घिउ जाहैबाय, घिजों बानायनाय जाहैबाय। गोथावा एसे आलादा मा आरो बारा जानो हानाय नङा घिजों बानायदोंबाबो। मोननैखौ जासिगोन आङो, नोंसोरनि सिगाङावनो जासिगोन। माने थावजों बानायनाय नंमारा बायदि मोनबाय आं जानानै। नङाबा आधा थाव आधा घिबो जानो हागौ। बेफोरबायदिबाबो एसे प्रब्लेम जानो हागौ, उदैफोरा गाज्रि जानो हागौ। माबाया थावनि नंमारा, मोदोमनाया आलादा, ओमफ्राय टेस्टआ एसे आलादा। 280 टाका थांबाय आंनिया दुर्गा फुजानि नामाव 1 केजि जिलापियाव। जियानो जा दा गोबां मानसियानो मा जादों, बागानपाराया दुर्गा फुजा ना लोखि फुजा मा बरबरिजों बागानपाराजों ना? एक्सुवेलि बागानपारायाथ' 50 जाबाय, 50 जाबाय। बरबरिनिफ्राय बहुत आगोलाव, बरबरिनिया 38 ना माल'सो, 38 एसेबां गोबां बोसोर सिगांनो बागानपारानि दुर्गा फुजाया। बेनिफ्राय एक्सुवेलि बे दुर्गा फुजा दिनावनो आरोना बे बाथौ फुजासो, मन्दिरा बाथौसो, बेयाव दुर्गा फुजानि जेबो गैया। दा नोंसोर मा बुंगोन बेखौ? बाथौ फुजा बुंगोन ना दुर्गा फुजा बुंगोन? नाथाय दिना दुर्गा फुजायावसो गोदोनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोना फालिबोबाय, नंगौना नङा? बेखौ जों मा बुंगोन? नोंसोरसो मा बुंगोन दा बेखौ? बाथौ फुजा बुंनाय जायो ना दुर्गा फुजा बुंनाय जायो? बेनिफ्राय बेवहाय मा माइनाव खुन्दा, जेरै दुर्गा देबिखौ, दुर्गा मुर्तिखौ गारनो थाङोना सानब्रैयाव, जेब्ला दुर्गाया जोबो गारनो थाङोना दैयाव, बेयाव जोंनिया मा जायो? बागानपारा आरो बरबरियाव माइनाव खुन्दा दैखांनाय जायो। बाथौ नालाय जोंनिया माइनाव खुन्दा बरायनानै मोसा मोसा बेयाव गिदिंनानै बेफोरबायदि खालामनाय जायो। दा नोंसोरसो मिथिगौ, आं जेबो बुंला।
दुर्गा फुजा दिनाव बानायनाय नालाय दुर्गा फुजा होनना बुङो आङो खिन्थु माबा नङा नाथाय फुजाया बाथौनिसो आं बेनि बागै बारा बुंला बेफोरबायदि धोरोमनि आरो बेफोरबायदि बाथ्राफोराव गोबां मानसिफोरा गाज्रि मोनलायनाय जायो नांलायनाय जायो बेनिखायनो आं धोरोमनि बागै बारा बाथ्रा बिराद डेन्जार ना धोरोमनि बागै बुंनो थाङोब्ला बेनिखायनो आङो बेफोरनि सायाव बारा बाथ्रा बुंखाया आं बेफोरनि बाथ्रा बुंनानै गाज्रि मोनजानो बायो नांलायनो बायो आरो आं बेफोरनि बाथ्रा बुंनानै जायखिजाया दुर्गा फुजा दिनाव बाथौ फुजाखौ फुजिदो बेनिखायनो जों दुर्गा फुजाबो होनना बुङो बाथौ फुजा होनबाबो जेबो लस गैया दुर्गा फुजा होनबाबो जेबो लस गैया जायखिजाया गोदोनिफ्रायनो जा बानायबोदो दिनैसिम बेखौनो बानायो बेनिफ्राय बेवहाय दा जेब्ला बाथौ फुजानि सान फैगोन बेवहाय बेफोरबायदि मेला गिदिर प्रग्राम बिदि जाला अनलि फुजा मंगलबाराव फुजा जायो मंगलबाराव सानफ्रोमबो बाथौ साथि दौरिफोर थायो मंगलबार बेफोरबो सोलियो नाथाय फुजाया दुर्गा फुजायावसो जायो जियानो जा बे बोसोरनि दुर्गा फुजायाव गोबां जेबो जानाय नुवाखै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ नङाब्ला दुर्गा फुजा जायोब्ला गोबां बायदिसिना फिसा माबा माबि जानाय नुयोमोन बबावबा बुलायनाय बबावबा दुर्गा फुजा समाव उन्दै फंबाय बिनानावमोनाबो लाना खारलायनाय बेफोरबायदिबो गोबां फिसा बायदिसिना जाथाय जायोमोन दुर्गा फुजानि समाव लामा दथायाव बुलायनाय बबावबा दुर्गा फुजा सालियावबो बुलायनाय जायोमोन मालाबा समाव सिगां जायोमोन गोदो गोबां जायोमन बेफोरबायदिबो बेनिफ्राय दिनैनि दिनाव बाइकजों जेबो जाथायबो जायाखै गथ'फोरा सिगां मा जायोमोन बाइकजोंबो जानला मानला जुमाय लोंनानै सालायनानै पुलिसजों हमनानै सोना दोनजायोमोन दुर्गा फुजा समाव बे बाराव जेबो जायाखै जोबोर मोजां जोंनि बागानपारायावबो माने बरबरियावबो जेबो जानाय खोनायाखै दासिमबो लोगोफोरनिफ्रायबो आं सानो आरोना जोबोर मोजाङै सोलिगासिनो दङ दाबो जेबो दावराव दावसि जायाखै जोंनि दुर्गा फुजाया 8 तारिखा लासै सोलिगोन अब्ला नाय नोंसोरो लक्ष्मी फुजाजों माने नांजाबखायो जोंनि दुर्गा फुजाया ओरैबायदि गोबाव आरो आं नोंसोरनो देखायबावगोन लास्ट दे दुर्गा फुजाखौ आं नोंसोरनो भिडिअ देखायबावगोन ओरैबायदि मजा जागोन लास्ट देयाव नोंसोर नाय ओरैबायदि मानसिजों मानसि आथिं होलायनो जागा गैयै जागोन लास्टआव जियानो जा लोगोफोर भिडिअ बानायलायगोन आं दिनैनि भिडिअखौ ओरैनो जास्ट ओरैनो बानायदो जेबो माबा गैया खास गैया अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द